Sino ginana higara ke. Itu yang ini tanya nanti. Good morning guys, good morning. Apa kabarnya? Adinna sadin जाबाय खोमा. ओमफ्राय ओरैनो लस खालामनो हानायथ' जाबाय. खिन्थु दिननिफ्राय मा जादों मार सादों नैलायजा. ओरैबायदि सादों माने बुनाय रखम जानानै मार सादों नैखि आखाया. ओमफ्राय दिनै नैबे आखाइ फारसेयाबो फ्रि जागोन. माने दिनै बिजि लानाया जोबगोन आरोना. थ' नैबे आखाइ फारसेया फ्रि जागोन. गाराया माबायदि जाखो इखौ दायो चेकआपआव थांबा खनसे खोन्थिबावगोन आं नोंथांमोननो. थ' नोंथांमोना नायना लाबानो जाबाय. थ' ओरैबायदि सादोंलै दिनै हराव माने मुलिफोराबो जोबजोबदों ना. थ' दिनैसो गोदान लिरनांगोन. थ' सानायनि मुलिफोरा जोबजोबनायखाय सादो बायसा मोनदों। ओरैबायदि सादो माने नैखिनियाव मार सादो. बाखि ओरैनो लस खालामनो हानाय जाबाय. हारसिंनो माबा दै गुदुं माबाबाय थादों आं। माने बिजि होनाया नैबे गथा खाजोबना थायोलै। थ' गथा खाजोबना थाबाथाय मार सायो। बिजि होनो हाया माने गोराथार ओंखायनो दै गुदुंजों ओरै हुबाय थादों आं होमबानिया माने गथा खानाया एसे खास्रायो होमबानिया साया माने. ओमफ्राय दिनै फ्रिबो जागोन नैबे आखाइया मानो होनबा दिनै बिजि होनाया जोबगोन माने लास्ट 14 खान मोनदां बिजिया सानसेयाव गंनै खरे बिजि होग्रायानो दिनै फैयाखै थाब मार लेट जाबाय. दाख्लै बावैफोरा माबाया गाराया एसे ताजाखाय सायाखैमोनदां ओमफ्राय दा एसे पुराना जाबायना गोजांनायदो आर सादो दिनै हरनिफ्राय. गारि साफा खालामनो फैदों. थ' साफा खालामग्रोना लानि साफा खालामग्रोना लाखांनायनि उनाव न'आव थांनानै नोंथांमोननो खोन्थागोन आरोना बोरै जामारनाय आसलते. थ' बोरै बौनो मोनखो थिङा बेखौ गोबाङानो मिथिनो लुगैयो जानांगौ. थ' न'आव थांनानै बरायसो नोंथांमोननो खोन्थागोन आङो माबोरै बौनाय. दा नै गारिखौ साफा खालामग्रोना लानि डक्टर फैनो नागिरदों चेकआप खालामनानै आरामसे साफा खालामगोन आरोना. थ' खालामना लानि साफा बेनिफ्राय न'आव थांनानै नोंथांमोनजों मोजाङै रायलायगोन. थ' बोरै जामारनाय बोरै बौमारनाय थिङा थ' मोजाङै खोन्थागोन. मोननै जायगायाव बौदों नालाय एखि बौदो थ' बोरै बौनायखौ खोन्थागोन नोंथांमोननो. थ' नोंथांमोना भिडिअखौ आरामसे नायलांबानो जाबाय आरोना. साफा खालामग्रोना लानि नुदोंना लोगोफोर बोरै जादों एकदम माने आं निजिनो गिनानै गारायखौ लोगोफोरखौसो माबाना होबाय थादों. Janjara goथौ खारो डाक्टरनिफ्रायनो दानि मोनानासो मोनफैदो. ओमफ्राय आंना आखाइ फारसेयानो फ्रि जाबाय आरोना नै बिजि थुनाय माबाखौ बहननानै हरबाय. ओमफ्राय बे फारसे आखाइया ओरैबायदि सादोलै एकदम मोदै गलायनाय सादो. ओरैबायदि सादोलै आखाइया नै एकदम बारे नैखि बुख्रांजोबना दं नै दा जि सादो तिलनो मायबा मोस्रोमफोर अरखेनाय बायसा ओरैबायदि थिं सादोलै एकदम बारे. बुदानो सोंदोंमोन माबायसा बौनाय होननानै थिङा. थ' खोन्थागोन आं दालासिनो माबायसा बौनाय. थ' आंनिनो दाय रखम आरोना. थ' निजिनो खालामना लानाय रखम जाहैदो उपाय गैया आरो मा बुंनो. थ' माने रागायावनो खामफ्लांना लानाय रखम जाहैदो आरोना. दा बहुद सादो बे एकदम हरावथ' उन्दुनो हाया एकदम सारि मोननानै एकदम जस्लंना थाबाय थानांगौ जायो. ओरैबायदि थिं सायो एकदम बारे. बारा जानाङा होननानै सानायनि मुलिखौ हरासै ओमफ्राय दा ओरैबायदि सादो थिंनो मोदै गलायनाय सादो. थिं मायबा अरदावनाय रखम एकदमबारे मोस्रोम गोसा अरदावनाय रखम जि थिं सादोलै माने बुंनो माने. ओमफ्राय नै खिलाखुन्थि खाथियाव ओरैबायदि सादो माने एकदम बिदिनो असा एकदम बोरैबा अरखेनाय बोरैबा साथारदो आरोना खैज्ज' खालामनाय साखादो. थ' बहुद टाइम लासिगोन हामनाया गोजां बोथोरदो ओरैबायदि सादोलै हराव उन्दुलांनो हाया ओरैबायदि खेंयेट अरखांबाय थायो एकदम बारे. बुहुदानो सोंदोंमोन ना बोरै जानाय होननानै. थ' दहाय सानावनो आङो भिडिअखौ बानायनो होननानै ट्राइ खालामदोंमोन खिन्थु आखाइया ओरैबायदि थिं साबाय आंना. ओमफ्राय नै फारसेनियाबो माने बिजि बख' गोदानखाय मार सादोंमोन नै फारसेयाबो मबाइल सबाइल हमनो हायाखैमोन. ओमफ्राय मबाइल हमना होग्राबो रावबो गैयामोन न'आव दाबो हारसिंसो दं आं न'आव. ओमफ्राय दा नै आखाइ फारसेया सागानायखाय भिडिअखौ हरबाबो लाबाय आं माने मर्निंआव आपल'ड होनो होननानै. ओमफ्राय बुदानो सोंदोंमोन आंखौ माने बोरै बौनाय होननानै थिङा. थ' थिङा अबे मोनसे थिङा बौनायखौ खोन्थिनानै आङो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय. दा आखाइ दाबो सादो आखाइया दहाय सानावबो सादोंमोन नै फारसेयाव सादोंमोन सानाव ओमफ्राय नै फारसेया दा साबाय दोङो ओमफ्राय नैखिनिया सागाबाय माने बिजि थुनाय माबा बख'बाय नालाय दिनै जोबदो बिजि थुनाया.
दहाय मोनायाव जोबदो ओमफ्राय नै फारसेखिनिया दिनै मार सादों मानोबा माने सानायनि मुलि जायाखैना सानायनि मुलिखौ आरो एसेबां जाबाय थाजायाना ओंखायनो नै फारसेया मार सादों दिनै माने मैया हरनिफ्राय मार सादों खैज्ज' खालामनाय जादों माने मोदै गलायनाय जादों ओमफ्राय दा जायखिजाया मारै जानाय होनना बुंबाथाय माने आंनिनो भुल होनांसिगोन आरोना जानायखौ थ' आंनिनो मिस्टेक बुंनांसिगोन बे थिङानो बौदों आंखौ नैबे नै फारसेथिं होनथिनो आङो नै बे बुस्थुआ बौदों आंखौ नै थैया दाबो गथा खालायना दं नै इ थैया आंनिनो थै नायना नोंथांमोना नैबे आंनिनो थै नै एकदम गथा खाना दं नै थ' इ बुस्थुआनो बौदों आरोना एसेबां गोथौ हाबदों नै बख'बोनायाव बौलांदों माने आखाइखौ माने आं ओरै सोबोनाय रखम जादों ओमफ्राय ओरै सोबोनानै ओरै बख'लांफिननायाव आखाइया स्पिड जालांबायना बख'लांनायाव इयाव नांथानानै बौलांदों माने बिदि जादों घटनाया बुस्थुआ जिनाय नङामोन इ बुस्थुखौ आंसो बिसिदों नैबेखौ बे थिंखौ आंसो बिसिदों थ' मा जादों मिथिगोना थ' माने बायमान गरम जादोंमोन आरोना एसे कायजा जादोंमोन न'आव थ' कायजायाव माने आङो रागा जोंनानै माने फुलावनो माने रागा जोंनानै माने हुस गैयै रखम जानानै आं माने सौफ्लांना लादों माने थ' माने रागा जोंबाथाय खायसे मानसिनियाव माने हुस फैया माने निजिनो मा खामफ्लाङो मा मावफ्लाङो माने रागानि खबावनो माने आनकन्ट्रल जानानै मावफ्लाङो आरोना खामानिखौ दा आंना बिदिनो जायो माने रागा जोंनानै माने अफारद्राय रागा जोंद्रायनानै आं माने हमना मोनासै माने ओमफ्राय रागायावनो आङो नैबे थिङाव सौना लानाय रखम जादों सौना लानानै माने जाबाय आरो घटनाया धेमालि इखौ सौनानै बिसिदों आं इखौ सौनानै बिसिदों ओरै सौनायाव बौवाखै सौनायाव गब्लंलांबाय ओमफ्राय ओरै बोबोफिननायाव एकदम स्पिडाव बख'बोनाय जादोंना बे बख'बोनायाव माने बौबोदों बुस्थुआ नै थैया गथा खालायना दं नै धेमालि बुस्थुआ बौबा थ' ओरैबायदि स्पिडाव सौनाय रखम जादों ओरैबायदि रागादो स्पिडाव सौनाय जादों ना स्पिडाव सौनानै आरो स्पिडाव बख'बोफिननाय जादों थ' इयावनो जादों आरोना घटनाया ओमफ्राय मा बुंनो दा आंनिनो मिस्टेक रागा जोंनानै सौफ्लांना लाबाय दा नोंथांमोनासो मा सानो थ' इनो आरोना बाखि दिनै जोंहा न'आव रावबो गैया ओमफ्राय फादार मादार मोनाबो फुजा नायनो थांजोबदों न'आव हारसिंदों आङो ओमफ्राय भिडिअखौ माने आं गाबोन फुङाव आपल'ड खालामथारनो होननानै हरबाबो लाबाय आरोना रागा जोंबा निजिनो माने हुस फैया माने मा मावफ्लाङो थ' रागा जोंनानैनो मावफ्लांना लानाय रखम जादों आंना नै थ' माने माबाखांनायनि उनावसो सौखांनायनि उनावसो माने टर फायदों आं माने मा जाखो माने रागा जोंनानै सौनाय टाइमाव आं हुसबो गैबावामोन टरानो गैबावा आं आखाइ बौदों होननानै आखाइखौ खाथेजोबनानै मेडिकेल लाना थांदों उखाम आंखौ ओमफ्राय आं थेवबाबो एक'खौनो मोनबावाखै ओमफ्राय मेडिकेल मोननायां जानानै मोनहैथारनानैसो थैया अफार गलांबायना इयावसो आं बोरैबा मोननानै एकदम बिउस जालांदों मानसिया ओमफ्राय एसेबां गोदोर बौगोनबो सानाखैमोन आङो अफारद्राय गोदोर बौदों आरोना थ' सिलायानो 35 गाहाम जादों धेमालि होनबा थ' आं एसेबां गोदोर जागोनबो सानाखैमोन थ' रागायावनो खामफ्लांना लानाय रखम जायो आरोना थ' मा बुंनो रागायावनो खामफ्लांना लानाय रखम जायो थ' आंनिनो मिस्टेक जाहैबाय इयो रागा जोंबाथाय बिदिनो माल बुस्थु बुख्रुबनाय ओमफ्राय बिदिनो माबा माबि सौला सौसि खालामनाय बेफोरबायदि हुदा दङ आरो आंनाव बहुत गाज्रि हुदा दङ बांसिन टाइमावनो रागा जोंबाबो आङो एख' बुङा एकदम स्रि थायो ओमफ्राय जै अफारद्राय जोंबाथाय आरो जाला आरो आंनिया एकदम आनकन्ट्रल जाखायो मानसिया माने ओंखायनो आङो माने इबो निजिनि दायावनो जाबाय आरोना इबो दा उपाय गैया दा निजिनो खालामना लाबाय निजिनो पस्तायनांबाय दा थ' ओंखायनो मा बुंनो आरोना दा थ' भिडिअखौ आं लाथारबाय माने मोनायाव गाबोन मर्निंआव आपल'ड होथारनो होननानै आं भिडिअखौ लाबाय ओमफ्राय दा गारियाथ' टाइम लासिगोन गोजां बोथोरनि गाराय ओमफ्राय नै आखाइ फारसेयाथ' फ्रि जाबाय र' टेनसन गैला ओमफ्राय नैखिनिया दा सानाय थानायनि मुलि सुलि जायाखैना दा नैखिनिया सासिगोन आखाइया दाख्लै बावैफोर एसे खम जादोंमोन सानाया मानो होनबा मुलि जादोंमोन ना सानायनि दा माने मुलिखौ जायाखै सानायनि थ' गारायाबो एसे पुराना जानायदो गोजांनायदो मार सासिगोन आरोना थ' मैया हरनिफ्रायनो सादो देन्जार सादो एकदम मोदै गलायनाय सादो आं हराव उन्दुनो हायाखै एखेबारे ओरैबायदि सादो बुंनो नाङा आरो दा जायखिजाया आपडेट होबाय थागोन आं नोंथांमोननो थ' नोंथांमोना आपडेट थाबाय थाबानो जाबाय